नंगौ बे समाव जोङो दंफैयो सनितपुर जिल्ला धेकियाजुलिनि सिङाव थानाय मोनसे बाथौ थानसालि एबा दिंखियाजुलि बिया बाथौनि जि थानसालि बे थानसालियाव जोङो दंफैयो दिनै खाथि गासा फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बेवहाय गुबुन गुबुन जायगाफ्राव जेरै फालियो खाथि गासा फोरबोखौ जेरै फालियो एबा दुब्लिफोराव आलारि बाथि सावनानै जे खाथि गासा फोरबोखौ फालियो थिग बेबादिनो नैबे दिंखियाजुलि बिया बाथौ गौथुमाबो दिनै नैबे थानसालियाव बाथौ गौथुमनि जि थानसालि बे थानसालियावहाय 1000निबो बांसिन आलारि बाथि फोजोंनाय बिथांमोना हाबाफारि लादों। बे समाव जोङो बिथांमोननिफ्राय गुवारै मोनथिनानै लागोन जे नैबे जि आलारि 1000निबो बांसिन बिथांमोना आलारि बाथि फोजोंदों बे आलारि बाथिखौ मानि थाखाय फोजोंनाय जादों नैबे आलारि बाथि नोंथांमोना जि फोजोंबाय बेयो मानि थाखाय फोजोंनाय जादों? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर गुबैयै बे आलारि बाथिखौ जोङो दिनैनि बे आसिन दाननि जोबथा अक्ट' बेखालि गासै बर' हारियानो गोदो गोदायनिफ्रायनो बे साखि सावनाय आलारि बाथि सावनाय माने खाथि गासा सावनाय बेखौ खालामबोदों आरो दिनैसिम बे गोमालाङाखै जोंनि गेजेरनिफ्राय फोथायनाय दं जोंहा गोदोनिफ्रायनो बे कार्तिक दाननि सानसे सिगां जोङो बाथौआरिफ्रा जोङो साखि सावो गुबैयै जोङो माइ आबाद थिलियाव बेखौ सावरायनाय जायो जाहाथे फोथायनाया बेनो जों बिदि फोथायो माइ आबादा जाहाथे मोजां जायो एम्फौ एनलाफ्रा जाहाथे एसेब्लाबो दसे समनि थाखायब्लाबो बे अरखौ गोमोनानै अराव बारसोमनानै माखासे थैनानै माइ आबादा मोजां जाबोयो बिदि जोंहा फोथायनाय दङ। नोंथांमोना नैबे जि फोरबोजों लोब्बा लाखिनानै दिनैनि गेजेराव रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायनो सानो? जोंना रायजो राजानिसिम फोरमायनो साननाया बेनो जोंहा जिहेथु नैबे जों बेखौ बाथौआरिफ्रा बेखौ गुबैयै जोङो थानसालिफ्राव दा लाबोबाय बेनिफ्राय गोदो बे आबादथिलियाव दंमोन जोंनिया बे जोंना बे थानसालिफ्राव गामिनि थानसालिफ्राव नैबे जोंहा बियाबनि थानसालिफ्राव जिल्लानि थानसालि बिदिनो मिरु गौथुमनि थानसालिफ्राव बेफोर हाबाफारिया जाबाय बिनि गेजेरजों साखिनि बे आलारि बाथि जोंनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि साननाय हनायफ्रा गोजों जायो जों बेखौ फोथायो बुंनो सानो आरो नंगौ जे बिथांमोना जि दिनै नैबेयाव आलारि बाथि फोजोंबाय बे आलारि बाथि फोजोंनायनि गुबै जि बाथ्रा बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव बिथांमोना फोरमायथिबाय जे आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों जे आबादाव जा एम्फौ अरनाय बा आबादाव आलारि बाथि सावनायखौ बे आलारि बाथि जोंनायखौ एम्फौ एनलाफ्रा जाहाथे नुनानै आबादाव जाहाथे बानो हाया बा आबादखौ खहा खालामनो हाया बे थांखिजों नैबे आलारि बाथिखौ सावनाय जायो होननानै बिथांमोना फोरमायदों। बे समाव जोङो आरो मोनथिनानै लाबावगोन जे नैबे जि खाथि गासा फोरबो बे खाथि गासा फोरबोनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होनो थाखाय जोङो बे समाव खावलायनाय जाबाय। गिबियाव बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि बिथांमोन आरो बड'लेण्ड बुब्लिखौ अनसायनानै बिथांमोननि रादाबखौ खोनासंग्रा साफ्रोमनिसिमबो खाथि माइनाव फोरबोनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो दिंखियाजुलि बे बाथौ गौथुमनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। नंगौ जों बर' हारि हिसाबै गोदोनिफ्रायनो आबादनि सायाव बिथा खालामनानै जों जोंनि संसारखौ जाबोदों। दा बर' हारि होननानै बुङोब्ला आरो बर'आ गाहायै मिथिंगाखौ मोजां मोनग्रा आरो आबादनि सायाव सोनारनानै जिउ खुंग्रा मोनसे हारि आरो बे हारियाव आंगो धोरोम हिसाबै जों बाथौ धोरोमखौ सिबियो। बे बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम। दा बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै जोंनि गेजेराव मोनबा फोरबो दङ। दा बे मोनबा फोरबोनि गेजेराव खाथि माइनाव फोरबो बेयो जोंनि थामथि फोरबो। बे थामथि फोरबोआव जोङो सोरांनि फोरबो होननानैबो जोङो बेखौ बुंनो सानो। मानोना बे फोरबोनि गोथार बुब्लियाव जोङो जिथु बाथौ धोरोमनि माखासे खान्थि बायदियै मोनफ्रोमबो फोरबोफोरा गावबा गाव आलादा आलादायै गुमुर आरो आलादा सान्थौ दङ। दा बेबायदिनो खाथि माइनाव फोरबोनि समावबो जोंहा नैबे गोजों आलारि जिहेथु फोजोंनाय
बेयाव माखासे उद्देश्य दङ आरो दा बे उद्देश्यफोरखौ आङो आंनि मोनहानाय मेलेमजों आङो फंनैसो बुंनो नाजानाय जाबाय हयथ' बेयाव गेना गोरोन्थि जानो हागौ गोरोन्थि जायोबा निमाहा मोनगोन आं बेखौ खावलायबाय आरज गाबबाय आरो दा जोङो बुङो आं बुंगोन बे बुब्लियाव माइनाव फोरबोनि गोथार बुब्लियाव आरो जोङो गुबैयै आसिन दाननि जोबनाय अक्ट'खालि जोङो जोंनि आबाद दुब्लि बेयाव खालि मा नङा माइ आबादल' नङा जोंनि जायखिजाया आबादनि दुब्लियाव बेखौ जोङो फोजोंनाय जायो लोगोसे गलि लांगोना सिथ्ला बाख्रि फुख्रि बेफोरबायदि जायगाफोराव जोङो फोजोंनाय जायो आरो बे बुब्लिजोंनो लोब्बा लाखिनानै दिंखियाजुलि बिया बाथौ गौथुमा दिनैनि दिनाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों बे हाबाफारिया जाहैबाय काति माइनाव फोरबोखौ एबा बिमा माइनावखौ बरायनायनि मुङै जोङो जोंनि बियाबनि थानसालि लोगोसे बियाबजों नांजाबफानानै थानाय जिहेथु जों बयबो हान्थिग्रा मोनसे राजा लामा बायदि जोंनि बियाबनि गेजेराव थानाय बे लामायाव जोङो ढेकियाजुलि रड रेलवे स्टेशननि खाथिनिफ्राय जोंनि बियाबसिम जेसेबां गोजान जायो बेयाव जोङो खन्द' खन्द' होयो आरो लान्थ्रियै खन्द' खन्द' नङा लान्थ्रियै जोङो 1000 आलारि बाथि फोजोंना जों मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिया अलरेडि जोङो दायो जोबनायनि लामायाव दा बेनि गेजेरजों जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे आलारि बाथिनि सोराङाव जेरै एम्फौ एनलाफ्रा आबाद खहा खालामग्रा एम्फौ एनलाफ्रा आबाद खहा खालामनाय समाव एबा आबादखौ खहा खालामनांगौ समाव एबा आबादखौ मा होनो अरनांगौ नङा होनबा आबाद अरनाय एबा खहा खालामनाय बेखौ नागारना गेलेनानै बिसोरो दान्दिसेनि थाखायब्लाबो जे जोंनि आबादखौ खहा खालामनायनिफ्राय गोजानाव थायो बेराफारसे अरनि सोराङाव गेलेनानै जेरै एम्फौफोरा माखासे थैस्राङो आरो दा बे थैस्रांनायनिफ्राय हयथ' जोंनि आबाद खहा जानो गोनां समाव 1 घन्टानि थाखायब्लाबो बा 5 मिनिटनि थाखायब्लाबो बे एम्फौफोरा गेलेनानै बावगोमानानै जे जोंनि ओंखारनो गोनां माइ जा थरायनाय माइ बेखौ सुनायनिफ्राय एसे गोजानाव थायो लोगोसेनो बिनिफ्राय जोङो बिमा माइनावखौ जिहेतु बराय हरोब्ला एबा नैबे फोरबोनि मुङै बरायोब्ला जोङो बिनिफ्राय मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो होननानै जोङो धोरोमारि खान्थि बायदि फोथायनाय दङ आरो दा नोंथांमोना बाथौआरि हिसाबै नैबे फोरबोजों लोब्बा लाखिनानै मा हाबाफारिफोर लाफानाय जायो बे फोरबोनि हाबाफारि महरै जोङो दिनै आसिन दाननि जोबनाय अक्ट' बे जोबनाय अक्ट'खालि जों बयबो गावबागाव गामि न'खर नङा होनबा गामिनि न'खर लोगोसे गामिनि बियाबनि जिल्ला मिरु गौथुमनि थानसालिफोराव जोङो जर'खाय बेबायदि आलारि फोजोंनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो न'खर न'खर गावबागाव बाथौ थानसालियाव जोङो बावथाय मुवा होनानै बिमा माइनावखौ बरायहरो लोगोसे बे हाबाफारिया दिनै बेखिनियावनो जोबगोन बेनिफ्राय गाबोन फुङाव सोरांनाय लोगो लोगो अर्थात कार्तिक दाननि 1 अक्ट' नङा होनबा कार्तिक दाननि 1 अक्ट'खालि जोङो फुंबिलिनि समावनो बयबो दुगैस्रां लोबस्रां गावबागाव न'खरनि बाथौसालिखौ लिरस्रां फोस्रांस्रां खालामनानै बेयाव गोजों आलारि फोजोंनानै बयबो सानसेनि थाखाय गामिनि आरो जिल्लानि बियाबनि थानसालिफ्राव ओंखारलाङो आरो बेयाव बायदि बायदि आर'जनि हाबाफारि लायो जेरै फुंबिलिनि जागायजेननाय समाव जोङो थानसालियाव रायजोआरि हिसाबै जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लायो बेनि उनाव जोंहा गोथैसि बावनाय बेफोर हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो थानसालियाव बयबो खौसेयै जोंनि बिमा माइनावखौ बरायनाय हाबाफारि लायो बेयाव जोङो बायदि बायदि आर'ज लोगोसे धोरोमारि बायदि बोसोन बिबुंथि आरो गोबां बायदिसिना सावरायनाय बोसोन होनाय बे हाबाफारिखौ जोङो जथायै लानाय जायो आरो गासैबो आर'जनि हाबाफारिया जोबजोबोब्ला मोनाबिलि समाव आरो सान हाबनायनि सिगाङै जोङो बिमा माइनावखौ बरायना लांनानै जोंनि थानसालिनिफ्राय बरायना लांनानै गामिनि दौरिनि न'खराव बिथांखौ लांनानै मान खालामना बराय मोसायै खाम सिफुं जथा सेरजानि देंखोजों आर'ज गाबै गाबै मोसायै बरायना लांनानै जों बिथांनि न'आव फज'नानै दोनहैयो आरो बिनि उनाव जोंनि माइनाव दिसनखांनायनि उनाव जोंनि फोरबोनि हाबाफारिया जोबनानै थाङो आरो दा बेयाव बिदाय लानायनि उनाव बयबो गावबा गाव न'खर फारसे थाङो बयबो बै सानखालि जोबोद रंजा बाजायै गाजा गोमजायै जोङो बे माइनाव फोरबोखौ फालिफुंनाय जायो नंगौ जोङो जोंनि गेजेराव बिथांमोना गुवारै फोरमायना होबाय जे काति फोरबो बे फोरबोखौ माबोरै फालिनाय जायो मा हाबाफारिनि गेजेरजों बे फोरबोखौ फालिनाय जायो बेखौ जोंनि गेजेराव फोरमायथिबाय जोङो बे समाव जोङो दिनैनि जि काति गासा फोरबो फालिनाय बे फालिनायनि जि दिन्थिफुंनाय बेखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय
अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।